Hello guys, welcome to my channel. आंनि चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायबाय. So guys, जों दिनै क्लास 10 मैथमेटिक्स निफ्राय सोंनाय बिदां 3.2 निफ्राय क्वेश्चन नंबर 7 को सल्व खालामगोन. सिगांनि भिडिअ नोंसोर क्वेश्चन नंबर 6 आरो बिनि सिगांनि भिडिअसफोरखौ नुनो मोनबाय. जुदि नुवाखैब्ला बे भिडिअनि डिस्क्रिप्शननि गाहायाव आं लिंक होना दोनो, बहाय थांनानै नायहै. नङाब्ला नोंथाङा गोजौनि आई बाटनाव थांनानैबो नायनो हागोन. So क्वेश्चन नंबर 7 को जों नायनि. बा जों गिबियावनो क्वेश्चन्सखौ फरायना लाग्रोनि. बा नायनोसै x minus y plus 1 equal to 0 आरो 3x plus 2y minus 12 equal to 0. समानथाइफोरनि सावगारि आखि. बे हांखोफोर आरो x गुदि हांखोजों सोमजिनाय आखान्थिथामनि थिखिनि बिन्दोफोरनि थावनि बिसानखौ दिहुन आरो आखान्थिथामनि दब्लायखौ दाखो. स' आं गाइस गिबियावनो नोंथांमोनफोरखौ खावलायो जे नोंथांमोना बे भिडिअखौ मोजां गोसो होनानै नायलां. नोंथाङा जुदि सासे फरायसाब्ला बा सासे फोरोंगिरिब्ला मोजां गोसो होनानै नायलां, अब्ला नोंथाङा मोजांसिन बुजिगोन. जुदि मोजाङै नायलांबा दानला दुनला नायोब्ला बुजिनाय नङा. ओंखायनो नोंथांमोनखौ खावलायबाय जे मोजां जोबजासिम नायलां आरो बेखौ माबोरै सल्भ खालामनांगौ बिनिफ्राय आंनिफ्राय जा आइडिया ला, बे भिडिअनिफ्राय आइडिया ला. अके, स' जों नायनोसै जे माबोरै सल्भ खालामनांगौ. बेखौ जों सिगाङावनो बुजिना लाग्रोनि क्वेश्चन्सखौ. अके, क्वेश्चन्सआव मोननै जोंनो मा होदों? हांखोआरि समानथाइ होदों. मोननै हांखोआरि समानथाइ होदों. बा मोननै हांखोआरि समानथाइनिफ्राय जोङो मा आखिनांगौनो? सावगारि आखिनांगौ, माने ग्राफ आखिनांगौ. जेनेबा मोननै हांखोआरि समानथाइनिफ्राय जोङो आखिबाय, मोनसे ग्राफ मोनबाय. गिबि समानथाइनिफ्राय जों बे ग्राफखौ मोनबाय, बे हांखोखौ मोनबाय. जों बयबो मिथिखागौ जे मोनसे हांखोआरि समानथाइनिफ्राय मोनसे हांखो बोनो हायो. बा बेवहायथ' जोंहा मोननै हांखोआरि समानथाइ होदों, गोसोआव लाखि. मोनबेसे होदों? मोननै होदों, नै मोननै. मोनसेया बे आरो मोनसेया बे. मोननै होदों दै. बे मोननैनिफ्राय जों बेबायदि मोनसे आरो बेबायदि मोनसे मा मोनगोन? हांखो मोनगोन. मोनबेसे हांखो मोनगोन? थारमाने मोननै हांखो मोनगोन. बे मोननै हांखोआ एक्स गुदि हांखो, नैबेखौ मा होनना बुङो? एक्स गुदि हांखो. बे एक्स गुदि हांखोजों मा सोमजिदोंनो? मोनसे आखान्थिथाम सोमजिदों. अके, मोनबेसे आखान्थिथाम सोमजिदों? मोनसे. बा बे मोनसे आखान्थिथामनि थिखिनि बिन्दो मोनथाम दंना, बे मोनसे आखान्थिथामा मोनबेसे थिखिनि बिन्दो थायो? मोनथाम. बे मोनथाम थिखिनि बिन्दोनि थावनि बिसानखौ दिहुननांगौ. अके, माखौ दिहुननांगौ? थावनि बिसान. माने बावहाय मोनथाम बिन्दो नुबाय नोङो, नै बे मोनथाम बिन्दोनि माखौ दिहुननांगौ? थावनि बिसान दिहुननांगौ. आरो मा होनना बुंदों? बे आखान्थिथामखौ ओरै दागो होनांगौनो. जेबो गैया, गोरलैथार. सिगां जों ग्राफ आखिनांगौ. ग्राफ आखिखांनायनि उनाव जोङो मोनसे आखान्थिथाम सोमजिगोन. बेबायदि बे मोनथाम आखान्थिथाम सोमजिगोन, मोनसे आखान्थिथाम सोमजिगोन. बे मोनसे आखान्थिथामनि मोनथाम थिखिनिनि, माने बे मोनथाम बिन्दोनि जोङो माखौ दिहुननांगौ? थावनि बिसानखौ दिहुननांगौ. आरो थावनि बिसानखौ माबायदि दिहुननांगौ मिथिखायो. जेनेबा बावहाय मोनसे बिन्दो दं, नङा होमबा? 1 2 3 4, बिथिं 4, बिथिं 1 2 3 4. बा बियो बिथिं बेसेबां दङ? 4. बिनिफ्राय बेसेबां दङ? 3. होमबा बे बिन्दोखौ जों मा लिरगोन? 4,3 लिरो, नङा होमबा? बे 4,3आनो नैबे बिन्दोनि मा बिसान? थावनि बिसान. होमब्ला जोंहा बे बिन्दोनि थावनि बिसान दिहुननांगौ, बे बिन्दोनि थावनि बिसान दिहुननांगौ, बे बिन्दोनि थावनि बिसान दिहुननांगौ. बास, बेखिनियानो कुवेश्चनआ, जेबो गैया. दानिया बिनि बेबायदि प्रब्लेम्सखौ बोरै सल्भ खालामनांगौ मोजांल' नायलांदो. आं खावलायखाबाय नोंथांमोनखौ. आरो मोजां नायलाङाब्ला बुजिनाय नङा दै. स' स्टार्ट खालामसै जों एन्सारखौ माबोरै लिरनांगौ. अके, होनाय समानथाइफोरा मा लिरना ला दै. गिबियाव दङ x minus y plus 1 equal to 0. बेखौ समानथाइ 1 होना ला. आरो मोनसे समानथाइखौबो लिरबावदो. आरो 3x plus 2y minus 12 equal to 0. बे नैथि समानथाइ, बेखौ समानथाइ 2 होना ला. So given equations are these two. Okay, होनाय समानथाइफोरा बे. दानिया नों मा खालामदो? जिहेतु जोंखौ बे समानथाइ मोननैनि मा खालामनो थिनदों? जोंखौ ग्राफ आखिनो थिनदों. बे समानथाइ मोननैनि ग्राफ आखिनोब्ला, ग्राफ माने सावगारि आखिनो थिनदों. सावगारि आखिनोब्ला जोंहा मा? जेब्लाबो मोननै मा दिहुनथारनांगौ? मावफुंथाइ दिहुनथारनांगौ. अके, मोनबेसे दिहुनथारनांगौ? मोननै. समानथाइ 1 निफ्रायबो समानथाइ 2 निफ्रायबो मोननै मावफुंथाइ दिहुननांगोन जोङो. माने x आरो y नि मान लानांगोन. x नि मानखौ मोनसे लायोब्ला y नि मानखौ मोनसे मोनहैगोन. बेबायदि मोननै मान लानांगोन जोङो. ओंखायनो बिनि थाखाय मा लिरनांगौ? समानथाइ 1 आरो 2 निफ्राय फारियै मोननै मावफुंथाइ दिहुननाय जाबाय. From equations 1 and 2 we have found
but we have calculated 2 solutions for each equations. Okay, from equation 1 and 2. होमबा जों समानथाय 1 आरो समानथाय 2 निफ्राय मोननै मावफुंथाय दिहुननाय जाबाय. माबायदि मोननै मावफुंथाय दिहुनगोन बिनि थाखाय नोङो नैबे टेबोलखौ बानायना लानांगोन. आं सिगाङावनो बुजायखादों, आंनि सिगांनि भिडिअ नायबानो नोंसोर साबसिन बुजिगोन दै. जुदि बुजियाखैब्ला सिगांनि भिडिअ माने एक्सारसाइज 3.1 नि भिडिअखौ मोजां नाय, होमबाना साबसिन बुजिगोन. थाखाय बे टेबोलखौ नांगोन, मोननै टेबोलखौ जेब्लाबो गोसोआव लाखि. होमबा टेबोला बिदि जागोन. दानिया एसे नोजोर खालाम, आं बेखौ x लानि, बेखौ y लानि. बेवहायबो आं बेवहाय x आरो बेवहाय मा लागोन y. होमबा मोनसे बिन्दोखौ a नाम होनसै, मोनसेखौ b दोनसै, मोनसेखौ c नाम, मोनसेखौ मा नाम होनसै d नाम दोनसै. दानिया a बिन्दोआव नैबे a आरो b बिन्दोआव जोङो समानथाय 1 खौ बाहायगोन दे, समानथाय 1 आरो c आरो d नि थाखाय जोङो सोरनिफ्राय दिहुनगोन, थारमाने समानथाय 2 निफ्राय दिहुनगोन. समानथाय 2 निफ्राय. अके, दानिया समानथाय 1 खौ एसे नोजोर खालामफिन. समानथाय 1 आ मामोन? x माइनास y प्लास 1 इकुवेल टु मामोन? 0 मोन. बे जोंहा समानथाय 1 मोन दै. समानथाय 1 निफ्राय आं मा खालामगोन? x आरो y नि मान दिहुनगोन दै. बिनि थाखाय आं हमनानै लाबाय x खौ आं मा लानोसै? 0 लानोसै. x खौ आं मा लाबाय? 0 लाबाय. x खौ 0 लाब्ला y नि माना, नैबे y नि माना बेसे जागोन जों बेखौ दिहुननि. बेनि थाखाय नैबाव नायदो नै, x खौ 0 लाबाय, x आथ' गैला, होमबा मा थासिगोन नोंहा? माइनास y प्लास 1 ल'सो थासिगोन. होमबा 0 माने जेबो गैया दै, होमबा माइनास y आरो मा थालांखो? प्लास 1 थालांबाय. अब्ला मा थालांखो नोंहा? सरि, मा थालांखो नङा, नैबेसां थालांबाय. होमबा माइनास y खौल' लाखियोब्ला प्लास 1 खौ जों जुदि समानसिन बारहोबा बेसे जागोन? माइनास 1 जागोन. होमबा माइनासजों माइनास दानजायो हारसिं हारसिं थायोब्ला. होमबा y नि माना बेसे मोनखो? 1 मोनबाय. बिनि ओंथिया मा होननाय जादों? जेब्ला आं x खौ 0 लायो, y नि मानखौ बेसे मोनो होननाय जादों? 1 मोनो. बेखौनो बेयाव लिरनांगौ, जेबो गैया. x नि मानखौल' 0 ला, होमबा y नि मानखौ बेसे मोनो? 1 मोनो होननाय जादों. मायाव 1 मोनो? समानथाय 1 आव. नैबे समानथाय 1 आव x नि मानखौ 0 लायोब्ला y नि मानखौ बेसे लानो गोनां जागोन? 1 लानो गोनां जागोन, बा y नि मानखौ 1 मोनगोन होननाय जादों. आरोबाव बेबायदिनो b नि थाखायबो बेबायदिनो दिहुन दै. b नि थाखाय बेबायदिनो दिहुन. समानथाय 1 खौ लिरना लाग्रो. x माइनास 1 प्लास 1 इकुवेल टु 0 मोन दे समानथाय 1 आ. होमब्ला y खौ आं 0 लानोसै दे. y खौ 0 लायोब्ला y नि जायगायाव 0 होदो. y खौ 0 लाबाय नालाय y नि जायगायाव 0 होदो. होमबा y नि जायगायाव 0 होबाय आं नै. होमबा मा थाखो नोंहालाय? बे माइनास 0 आथ' गैखाला, प्लास 1 मा थालांखो बेखौ लिरदो, 0 खौ बाद होनानै. होमबा 1 खौ बैथिं बारहोदो दहायनि बायदि, समानसिन बारोबा माइनास 1 जाबाय. अब्ला नों मा मोनखो? y खौ y नि जायगायाव, नैबे y नि जायगायाव फज' दै, y नि जायगायाव 0 लायोब्ला समानथाय 1 आव x नि माना बेसे मोनो? माइनास 1 मोनो. बुजिबाय ना? y नि जायगायाव 0 लायोब्ला समानथाय 1 आव x नि जायगायाव बेसे मोनो? माइनास 1 मोनो. नैबे y खौ आं 0 लायोबा x नि माना बेसे जायो? थारमाने माइनास 1 जायो. दानिया समानथाय 2 आव थांसै जोङो. समानथाय 2 आवबो बेबायदिनो खालामसै दै. मालाबा मोनसे खोथा गोसोआव लाखि दै. जेनेबा मालाबा 0 फज'ब्लाबो y नि मान मोनहैया. जेनेबा बहाय आं x नि मानखौ 0 लाबा y नि मानखौ 1 मोनहैबाय. मालाबा नों मोनहैयाबो जानो हागौ. अब्ला बै केसाव मा लानांगौ? बै समावहाय नोङो 0 नि अनगायै बेलेग नाम्बारबो लानो हागोन, बेलेग अनजिमाबो लानो हागोन दै. होमबा आं दानिया समानथाय 2 नि थाखाय मा दङमोन? 3x प्लास 2y माइनास 12 इकुवेल टु 0. समानथाय 2 आव दै. होमबा x नि मानखौ आं 0 लानोसै दै. x नि मानखौ 0 लानोसै. बे समानथाय 2 नि थाखाय दे. समानथाय 2 आव x खौ 0 लानोसै. माने 3x आ 0 जाखासिगोन नोंहा. x नि जायगायाव 0 लानाय माने मा? बे x गोनाङा 0 जासिगोन. बुजिबाय ना? x नि जायगायाव 0 लानाय माने x गोनाङा नोंहा 0 जासिगोन. होमबा बे 0 जाबाय. गोसोआव लाखि बेखौ. मा थाखो? नै बेसां थाबाय. मा मोननै थाखो नायलाय नोङो? 2y माइनास 12 थाबाय. लाथिख'खौ गारनानै. लाथिख'आ जेबो गैया. लाथिख' माने जेबो गैया बियो. 0. जों बुङा होमबा? है बे 0सो होननानै। बे बुस्थुखौ बुंनाय जायो। 0 मिन्स जेबो गैया. होमबा दाहाथ' नोंहा y नि मान दिहुननांगौ नङा होमबा? y नि मान दिहुननांगौब्ला सोरखौ दिहुननांगौ? जेब्लाबो बेखौ हारसिं दोननांगौ. जेरै जों माबा मोनसे मुवाखौ नागिरोब्ला बेखौ मा खालामो? आलादा खालामो, नङा होमबा?
बेबायदि आरो होमबा जोंहा y खौ आलादा खालामदो y खौ आलादा खालामबा 2 खौ गारहरनांगोन 2 खौ गारहरनांगोन 2 खौ गारहरनाय मानि समानसिन बारहोनांगोन समानसिन बारोबा 2 आ सोरखौ रानग्रा जागोन 12 जों रानग्रा जागोन मानो 2y माने 2 into y दै सानजाब जाना थानायखौ समानसिन बारहोब्ला मा जायो रानग्रा जायो रानग्रा गोसोआव लाखि दे मा जायो रानग्रा नाथाय मा जाना थानांगोन बियो सानजाब जाना थानांगोन होमबा बेजों बेखौ दानबालाय बेसे मोनगोन माने रानब्ला 12टा फिथाइखौ सानै मानसि रानबा बेसेबां मोनो 6टा मोनो माने 6 मोनो होमबा x खौ 0 लायोब्ला समानथाय 2 आव नैबे समानथाय 2 आव दे बे समानथाय 2 आव x खौ 0 लायोब्ला y नि माना बेसे जायो 6 जायो होमबा आं दहाय x खौ 0 लादोंमोन दानिया y खौ 0 लालाय y खौ 0 लाब्ला x नि मानखौ बेसे मोनगोन x नि मानखौ 4 मोनगोन दै मानो 4 मोनगोन नाय नोङो नाय समानथाय 2 आ दै समानथाय 2 आ मामोन 3x प्लास 2y माइनास 12 इक्वल टु 0 मोन नों सोरखौ 0 लादों y खौ 0 लानाय माने बे 0 जाजोब्बाय y खिनिनिया बा मा थागोन लिरलांदो नै लिरलांबायल' था मा थायो जेबो गोरा गैया दै मा दं बेखौल' लिरलांबाय थालाय नोङो होमबा नोंहा x खौ आलादा खालामनांगोन माइनास 12 आ बैथिं थांबा प्लास 12 जासिगोन बिदि होमबा x खौ आलादा खालामबा मा जागोन दहायनि बायदि 12 खौ 12टा फिथाइखौ साथाम मानसि रानबा बेसे मोनो 4 मोनो बा 4 मोनो नै होमबा नों समानथाय 1 आरो समानथाय 2 निफ्रायबो नोंहा मोननै दायो मा मावफुंथाय मोनबाय बे मोननै मावफुंथायखौ नोङो मायाव फज'नांसिगोन दानिया ग्राफआव फज'नांसिगोन बा नों मा लिरदो बिनि थाखाय दानिया लिरदो नैबे बाथ्राखौ लिरना होनांगोन दे दानिया बे बिन्दो जाबाय दै बेबायदि महराव लिरोबा बिन्दो जायो गोसोआव लाखि बियो x नि मान बिनो y नि मान बेखौ फोरमायो a b 0 c खौ लिरदो 0 y निखौ जेब्लाबो सेकेन्डआव लिर x निखौ सिगाङाव लिर y निखौ 0 लिर बिन्दो होननानै लिरदो बिन्दोफोरखौ बोसावगारियाव फज'नाय जाबाय we have plotted the points a b c and d in the graph जों बेखौ दानिया बोसावगारियाव फज'नाय जाबाय माने फज'नोसै जोङो बेनि थाखाय बेबायदि बाथ्राखौ लिरना लादो बोसावगारि होनबा ग्राफखौ बुजायो दै आरो बावहाय मा नुनो मोनदों नोङो बिन्दोआव दानख'थाय गोनां दं ओंखायनो ग्राफआ एसे गेजेराव जागोन दै दानख'थाय गोनां गैयाबा ग्राफखौ नै बिदि लानो हायो नाय नै बिदि लानो हागोन जोङो दानख'थाय गैया आरो जेनेबा बिन्दोआव बिथिं बारा लानाङा दे बिथिंल' ला दानख'थाय गैयाबा नाथाय जोंहाथ' दानख'थाय दंना बिन्दोआव नायलाय नोङो नुबायना माइनास दङ नै प्लास गोजा माखासेया नाथाय माखासेया माइनास गोजा बा बिन्दोफोरनि मादाव माबै ग्राफ आखिनांगौ बे पइन्टफोरखौ लानानै नोंसोरथ' क्लास 9आव एसेबाबो सोलोंना फैखानाय नङा होमबा बा नोंथांमोनाथ' बयबो मिथिखागौ ओंखायनो आं बेखौ दा जास्ट आइडियाल' होगोन नोंसोरनो नायलांबाय था बिथिं आङो मोनसेयाव 1 2 3 4 5 6 आं मानो 6 लाखो जोंहा देरसिन बिन्दोनि मानानो 6आनो हाइस्ट नङा होमबा नायलाय नोङो बिथिंबो 6 लानोसै 1 2 3 4 5 जायगाया एसे नांबावसिगोन दे जोंहा नै 6 बेसेबाङा 6 दे होमबा बिथिंबो लादो बिथिं बारा नांला 1 2 एसे फिसाद्राय जाबाय बे 2 लानोसै 3 4 बिथिं बारा नांनाय नङा बिथिं 1 2 3 4 होमबा जोंहा दायो बिन्दोफोरखौ फज'नोसै गिबि बिन्दोआ मा नायदो 0 1 0 माने सोरनि मान होनना बुंदों आं x नि 1 माने y नि बिथिं मा थायो x बिथिं x डेस थायो बिथिं y बिथिं मा थायो y डेस माने y नि माना दानख'थायबा बिथिं फैगोन y नि माना दाजाबथायबा बिथिं थांगोन होमबा नोंहा a बिन्दोआ बबेयाव जागोन 0 बा नैबेयाव थागोन दे 0 बा y नि माना बेसेबां 1 0 बा बिथिंबो थाङा बेयाव थाबाय बियो बा y नि माना 1
दाजाबना दानखौ नाय दाजाब होमबा बबेथिं दावखोगोन नैबेथिं दावखोगोन माने नैबेसिम दावखोगोन y नि मान अके होमबा बे बिन्दोआनो मा जागोन नोंहा ए बिन्दो जागोन दे बे बिन्दोआनो ए जागोन जोङो मा लाखो बिनिफ्राय बिसिम बिनिफ्राय बिसिम बिनिफ्राय बिसिमाव 1 1 लाबाय बिनिफ्राय बिसिम 1 1 लाबाय ग्राफआव नोङो मोनसे बर्गआव 1 1 ला ग्राफआव दै मोनसे बर्ग सानगुदियाव 1 1 ला मोनसे स्क्वेराव अब्ला दानिया बी बिन्दोखौ नायसै बी आव नाय दङ x नि माना -1 बे x नि मान जायो दे -1 बा बबेथिं फैयो नै बिथिं नैबेखौ जों 1 लादोंमोन नै 1 लादोंमोन बिथिं फैबाय y नि मानाथ' 0 बिथिंबो खारला बिथिंबो थारला माने बी बिन्दोआनो मा बिन्दो जासिगोन बी बिन्दो आरो जेब्लाबो गोसोआव लाखि ए जों बी जों जइन खालामनांगौ होमबा ए जों बी जों जइन खालामना मोननाया माखौ फोरमायो समानथाय 1 नि आखिनो गोनां बोसावगारि दे माने x - y + 1 बियो दै x - y + 1 = 0 समानथाय 1 नि बोसावगारि आरो c आरो d दङ c आरो d आव c नि माना बेसेबां नाय c आ नोंहा 0 6 x नि माना खारला y नि मानाल' खारसिगोन बबेथिं खारगोन बे दाजाबथाय 1 2 3 4 5 6 नैबे बिन्दोआ नोंहा c बिन्दो जाबाय d बिन्दोआ बेसेबां d बिन्दोआ नायदो x नि माना 4 होमबा बबेथिं खारगोन बेयो 1 2 3 4 नैबेसिम खारबोगोन y नि माना 0 y निथिं खारला माने बे बिन्दोआनो जाबाय आरो d बिन्दोआ बा c जों d जों जइन खालामलाय नोङो c जों d जों जइन खालामबाय नै c जों d जों जइन खालामनानै मोननाया मा फोरमायदों नैबे समानथाय 2 नि आखिनो गोनां बोसावगारि होमबा बेयाव लिरदो समानथाय 2 खौ ओंखायनो 3x + 2y - 12 = 0 बे जाबाय समानथाय 2 नि आखिनो गोनां बोसावगारि दानियाथ' जों ग्राफ आखिखांबाय नङा होमबा दानिया जोंखौ मा सोंदोंमोन कुवेसन्सआव जे जोङो मा खालामनांगौनो आखान्थिथामनि थिखिनि बिन्दोफोरखौ थिखिनि बिन्दोनि थावनि बेसानखौ दिहुननांगौ बा आखान्थिथाम मोनबाय नोंहा बेखिनिया नोंहा आखान्थिथाम बा बे आखान्थिथामनि नैबे थिखिनि बिन्दोनि थावनि बेसान बिनि थावनि बेसानखौ दिहुननांगौ बा बिनि थावनि बेसाना जागोन नायलाय बिथिं बेसे बेयो बे बिन्दोआ बिनिफ्राय बिसिम बेसे गोजान दे बिनिफ्राय बिसिम बेसे गोजान माने बिनिफ्राय बिसिमखौ नाय आरो बिथिं नायनांगोन नोङो नै बिथिं नायनांगोन दे बिथिं होमबा बिनिफ्राय बिसिम बेसे दावखोदों 1 2 3 बे 3 जागोन सेकेन्डआव थागोन बियो बिनिफ्राय बिसिम बेसे थांदों 1 2 ग्राफ आखिनाया जोंहा दावहाय जखाया थिग जायाखैथ' ओंखायनो मिलायलायाखै नाथाय बियो मा जाथारगोन 2 आरो 3 जाथारगोन अके बे बिन्दोखौ नायनोसै जोङो बे बिन्दोआथ' नों मिथिखाबायना बे बिन्दोआ बिथिंल' फैदों नै 1 2 3 4 नाथाय ओरैथ' दावखोआखैना बेयावनो दङ होमबा बेवहाय मा थाबाय बियो 4,0 बेबो मा नैबेनो बिथिं बेसे फैदोंमोन -1 आरो y नि मानाथ' दावखोखायाखै बे बिन्दोआ बावनो थादों ओंखायनो मा -1,0 होमबा जों आखान्थिथामनि थिखिनि बिन्दोफोरनि थावनि बेसानखौबो मोनबाय बे आखान्थिथामनि थिखिनिफोरनि थावनि बेसानखौ मा होनना बुंदोंमोन दिहुन होनना बुंदोंमोन होमबा जोंहा लिरनांसिगोन देयरफर आखान्थिथामनि थिखिनि बिन्दोनि थावनि बेसाना मामोन 2,3 4,0 आरो -1,0 दानिया मा होनबावदों बे आखान्थिथामखौ दागो होनांगौनो होमबा जों ओरै दागो होना लादो नै दागो होनांगौ जों माने सेडेड खालामनांगौ आरो जों बे रिजनखौ होमबा बेखिनिया जोंहा मा आखान्थिथाम स' आइ हप नोंथांमोना बुजिदों जानांगौ आंनि बे भिडिअ'नि गेजेरजों फोरोंनायखौ जुदि नोंथांमोना बुजिदोंब्ला लाइक खालाम आंनि बे भिडिअ'खौ आरो मोजां मोनदोंब्ला आंनि बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला आरो नांगौ जानाय मानसिफोरनो शेयार खालामनानै हो आरो माबाफोर बुजियाखैब्ला कमेन्ट सेक्सनाव थांनानै कमेन्ट खालामनो हागोन अके स' गोजोन्थों नेक्स्ट भिडिअ'आव लोगो मोनगोन आसा खालामबाय थेंक इउ